दिनैनि जिथु गोथार बाथौ सान बे मा फोरमायो? खुलुमबाय। दिनैनि बे गोथार बाथौ सानाव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बुहुमनि गासै सुबुं माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो दिनैनि बे गोथार बाथौ साननि समाव आं बेखौनो जोंनि सुबुं माहारिफोरनि गेजेराव गोजोन थासारि बेखौ बयबो बजायना लाखिनांगौ आरो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैयोब्लासो जोङो गासै बिथिङाव जों जौगानो हागोन। बेखौ आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। दिनैनि समाव बाथौ सिबियारिफोरखौ माबायदि सांग्रांथि जानांगौ होननानै दिनैनि बे समाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे गोथार बाथौ सान बे सानखौ दिनै मुलुगनि खना खनला जायगाफ्राव मिथियै रावबो गैला। जोंनि धोरोम बाथौ धोरोमखौ बयबो मिन्थिजोब्बाय आरो जेरावबो बे गोसारनो हमबाय। बे हिसाबै बे बिथिङाव जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि आखाइयाव मोनसे गिलिर बिबान फैबाय। बे बिबानानो जाबाय जे बाथौ धोरोमा जौगानो थाखाय गोबां खाबु नागिरगासिनो दं। बे जौगानो खाबु नागिरनायखौ जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बे सुजुग सुबिदाखौ जोङो खालामनानै होनांगौ। अब्लासो जोंनि धोरोमा मुलुग दरबाराव राफोदै जौगानो हागोन। आं बेखौ आसा फारियो।